Hello everyone, खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। स' दिनैहाय आङो दुर्गा फुजानि माबा लायनो नागिरदों आरो ना ड्रेस दुर्गा फुजानि ड्रेस लायनो नागिरदों नानि आं ओमफ्राय बोराय दैसा साब्रैजों थांगोन आरो ना। स' मा बेसेबां दामखौ बायनाय जायो नोंथांमोननि गेजेराव खिथालांबाय थानोसै। फिसाजोनोबो गस्ला बायगोन फिसालानोथ' दहाय बायदोंमोन आं आरो बायबावनाय जागोन ना मागोन। सोर बेसेबांनि दख'ना बायखो गाइसमोन आं गैया आं 500सोनिल'सो बायगोनहाय आंहा एफां अफार गैया दख'ना एफां दाम गोसानि बायनो। मालाय नोंस्रासो सोरबा 4000 सोरबा 6000 मालाय नोंस्रा फेसबुकनि पेमेन्टबो मोनदोंना आंहाथ' बेबायदि पेमेन्टबो गैया। थांसै नै गारि दिहुनबाय गाखोहैदो थ' बिफाजों गाखोनो गाबबाय हनै गारियानो एखे गोसाइगाव बाजारावलाय एसे फुजानि गस्ला गोदान दख'ना गोदान 400-300सोनि लाबोनोसैहाय गानजाबोनोसै सोर मिन्थिनो गोदान ना गोजाम नङा होमबा र' थांनाय नायनोसै मा बायनाय जायो 500निखौ लानोसै आरो। स्टाइल बाजार मोनफैबाय स्टाइल बाजाराव हाबहैनोसै आरो ना मा दं ओमफ्राय गारि पार्किं खालामनोनो जायगायानो गैया आरो ना बहुद गारि नै गारि आरो ना बिराद बिहिर नै जा बिहिर हाबहैनायसै जोङो नै सिङावबो माबायदि बिहिर सिङावबो नोगोर बिहिरखा सौफैबाय बेसेबां मोनलाय दामालाय औ नङा माथो बैलाय सिथाबनाय दङ गस्ला आं फसायनाय आरोना बेयो कालारा सोमब्लालानो ओरैलाय उदैखौ फिसासो नुबावो जाम्बा हामा न' अरजाया अखा हाखानोसै लादो बेखौनो फिक्स जाबाय ओमफ्राय स्पर्टिं लादो मोनसे बुदांखौ हास'नो हाया जाहैबाय नोङो जेबो नङा गोरलैसो लाबाय आरोना गोगोम बिहिरखा लादो बेखौनो आं फसायदों बेखौ 600 लाथों 700 लादो दे गरमालाय मोनसे जागोन जेबो नङा दा साननै सानथामल'सै अखा हानोसै बाबा हिरो लागছে रे আমার हिरो टू हिरो नुबाय ना हिरो से हिरो बन गया मेरा हिरो चलो माबा गानथायनो मोनगोन बायदि माबा आखाइ थाखाय फोलावनानै माबा जोब्बाय आरो गानलांदो नोङो लादो बेखौनो लादो थ' माला थांनो नैबे बे मालाबाबो जानो हाया बे गोदान रेस्टुरेन्ट आरो ना राजस्थाननि मास्टारानो बोरो गोदान जायो इडली दसा गोदान रेस्टुरेन्ट अपेनिं जादों आरो ना मैयासो ओमफ्राय बेयाव इडली दसा मा मोनजायो नै जानोसै आं दखानखौ खिथागासिनो आरो ना नै गोलैगोन किबा नाय मा होनोमोनलाय मेनु नाय आलू पूरी सब्जी ओमफ्राय दा जोंना होनाङासै आरो जाग्रोनोसै कारखरे होजागोन ना होजाया सानजागोन आरो दा पुरिखौ जानायसै नामा सानदां
मबाइल सेरगासिनो बियो फैसा होग्राबा मोनजालाया आरोना